बिटिआर रेकर्डनि बेसेबां दफा दङ मोनसेबो दफा सिगाङाव भिडिअ इन्ट्र होनायाव नुनानै नोंथांमोना निश्चय बुजि मोनदों बिक्रम दैमारि बिथाङा बिटिआरखौ लानानै एबा एक्स एनडिपिफोरखौ लानानै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन दा बे भिडिअनि सिगां सिगां आङो नोंथांमोननो माखासे गुवाहाटी कलकुसि एरियायाव माबायदि बिहु रिहार्सेल खालामो नङा होमबा फैबाय थानाय बैसागु बिहु बोथोर मोनफैबाय नङा होमबा बिनि थाखाय माबायदि कलकुसि गुवाहाटी एरियायाव बिहुनि रिहार्सेल खालामो गुबुन जातिफ्रा एबा गुबुन हारिया नाथाय जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि रिहार्सेलखौ दासिमबो खालामनो रोङा बेखायनो गुबुन हारिफ्रा माबायदि रिहार्सेल खालामो जाहाथे बैफोरबायदि जोंनि बर'फ्राबो बैसागु बोथोरफ्राव बा माबा मोनसे मिटिं दावथिं गिदिर गिदिर प्रग्रामनि सिगां सिगां बेफोरबायदि रिहार्सेल होयोब्ला जोबोर मोजां जायो होननानै आं सानदों बेखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनि बिथांमोना माबायदि गुवाहाटी कलकुसि एरियायाव तारमाने ब्रह्मपुत्र दैमानि सेराव माबायदि रिहार्सेल होदों नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रो अब्ला नोंथांमोना निश्चय नुनो मोनबाय गुवाहाटी कलकुसि एरियाफ्राव बा गुबुन जातिफ्रा गुबुन हारिफ्रा माबायदि मालाय बैसागुनि सिगां सिगां माबायदि रिहार्सेल होयो थिग बेफोरबायदि जोंनि बर'फ्राबो जिथु रिहार्सेल होनायमोनब्ला ज' लानानै गोबां जोंनि बर'फ्राबो मोसानाय मानायाव आखा फाखा जागौमोन बा साखाफारा जागौमोन होननानै आं सानदों दा बेफोर ओरैनो नङा बे जायगायाव ओरैनो माने रिहार्सेल रावबो खालामा गावनि टाइमखौ गारनानै रावबो ओरैनो रिहार्सेलखौ फोरोङा नंगौना बे एरियायाव माने बिजेपिनि गासिबो लिडारफोर दङ बिथांमोना माने बै रिहार्सेलनि फोरोंग्राफोरनो फ्रियाव लाबोनानै होफैयो थिग बिदिनो जोंनि बर'फ्राबो माने बेफोरबायदि माबा मोनसे सहाय होनायनि गेजेरजों बैसागु बिहुफोरखौ मोसानो बा माबा मोनसे गिदिर गिदिर प्रग्राम मिटिं दावथिंफोरनि थाखाय मोसानाय मानाय फोरनि थाखाय मोसानायफोरखौ रिहार्सेल होनो थाखाय बेफोरबायदि सरकारा आखाइ हमनानै होयोब्ला जोबोर मोजां जायोमोन दा नोंथांमोना निश्चय नुनो मोनबाय एबा बुजि मोनबाय नङा होमबा सिगाङाव भिडिअ इन्ट्र होनाय आङो जिथुनाखि बिक्रम दैमारि बिथाङा बिटिआर एबा एनडिपिफोरनि सायाव माखासे खोथा बुंदोंमोन बिनि सायाव जों एसे सावरायदिनि बिक्रम दैमारि बिथाङा बेखौनो बुंदों जे बिटिआर ओनसोलाव स्कुल कलेज बे बाथ्राखौ बुंगासिनो दंखायो सिगांनिफ्रायनो गायसननो हानाय बा मावनो हानायनि जेबो पावार एन्ड फांसन गैलिया बेखौ गासिबो जोंहा बिटिआर सरकारा आसाम सरकारनो हरगोननानै दोनफिनजोबखाबाय अलरेडि आरो दायो बेजों लोगोसे कलेज इउनिभारसिटि बायदिसिना गायसननो हानायबो जोंहा जेबो गोहो गैलिया दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बेजों लोगोसे एनडिपिनि जायनाखि फाउन्डार रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय दिरुननो हानाय जेबो लिरनायानो गैया होननानै बुंदों अब्ला बिथांमोना माखौथो लानानै एबा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारफ्रा रन्जन दैमारिखौ दिरुननायनि प्रसेसिङाव दङ एबा सावरायगासिनो दङ होननानै माखौ फोरमायो दिनै जिथु सावरायनाय दङब्ला मानि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरावबो ओंखारा आरो मा समाव बिथांमोना देरनाब्लानि थाखाय सावरायहैया बिनिबो जेबो फोरमान गैया नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जेबो प्रुफ गैयालासिनो बिथांमोना सावरायदों होनना बुंबाय थायो नाथाय दाथ' आरो सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ बेसेबांबा गोलाव लं प्रसेसआवसो फावसायनानै दोनहरलायबाय बिथांनि थाखाय हियारिंखौ लानो थाखाय दा बेजों लोगोसे आरो एक्स एनडिपिफोरनि माखासे 4,22,000 रां जिथुनाखि सरकारनिफ्राय मोनदोंमोन बिथांमोना आखाइ थिखोनायनि मुङाव एबा माबा मोनसे बिजनेस मावनानै जानो थाखाय बै बिथांमोननि 4 लाख मोननाय राङाबो लनावसो जानानै दं होननानै रोखा लिरनायखौ बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायदों नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिनानै लानो हागोन बेफोर बाथ्राया आं बुंनाय नङा गासिबो बिटिआरनि बिक्रम दैमारि बिथाङानो लिरनाय लेखा बिथाङा गासिबखौबो लेखाखौ लायै नायनायनि गेजेरजों बिथाङा फोरमायगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनो थाखाय अफ्रि दैमारि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन नोंथांमोना अब्लानो गासिखौबो फारि फारि बुजि मोनगोन स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायैनि खोथाखौनो माइन्डआव लिरदों जोंहा दा कास्टमार फरायना होजोबगोन बेहा टकस' दं फरायना होजोबबानो जाबाय बेयाव मा आं सर्टखौ बुंदों दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय UPPL सरकारा बेखौ मिथिना मिथिया मिथियोबा माने मिथियो बियो नै माबायावनो बै 2024 आवनो जादोंमोन नालाय माबायाव जानुवारिनि 3 तारिख माइन्डआथ' ओंखारजोब्बायना मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोंबानोथ' गैलाना राजनिकान जोब्बाय बिटिआर रेकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइन्डआव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय आंथ' गोबां लिडारफोर दं IAS अफिसार SS अफिसारबो रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय
बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया नोंसा फिट गैया तेजपुर इउनिभारसिटियाव थां ओइ माबायाव थां इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना हाया होननानै बुंखाजोब्बाय नङा होमबा मा दंबावो आरो बेयाव एनडिबिखौ सख'नांगौ रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिबिफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन लन माने मा होफिननांगौ नै दा लास्टआवनो दंखायो नै लास्टआव लिरना दं मिथिबाय बेयाव लिरनाय दङ दा कास्टमा बेखौ टक श'आव होजोबगोन नै लन स्किल एगेन्स्ट फिक्सड डिप'जिट मिथिबाय लनसो देन्दे बेफोरनो दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ नुवाखै होमबा बेयावनो लिरनाय दङ नै बेयावनो होखाबाय अबानाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो बेलाय माथो बेयावथ' गैयाना रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव एनडिबिनि बिन्दो मोनसे बेयाव गैया लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख एनडिबिखौ सख'नो थाखाय मोनसे रिक्वेस्ट एनआइए कर्टआव हरनाय जागोन लेटार हरनाय जागोन मोनसे रिक्वेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि बिदो प्रमद बर'नियाव बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया एनआइआव लिरना हरनाय लेखाखौ बिदो नोंसोरो बिदो नङा होमबा जे मा होनना लिरना हरखो एनआइए कर्टनि एनडिबिनिखौ लानानै नोंसोरथ' मिटिंआव माइनटसआव ओंखारदोंमोन भारतनि जुनाव एनडिबिनि थाखाय मानो लिराखैसै लिरनाय कपि दंबा हरदो बेखौ बिनांगोन नोंसोरो मिथिबाय दा अब्ला नाय दा दिनै नैबे माइनुटसो बियो जि खामानिया माइनुटसनि गेजेरजोंसो सरकारा इमप्लिमेन्टेसन खालामो नाथाय बे माइनुटसआव बिटिआर कर्टनि बेसेबां दफा दङ मोनसेबो दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हागोन होननानै बेयाव लिराखै मिथिबाय नेगेटिभ लिरजोबदों बेयाव नोंथांमोना नायबानो जायो ससियेल मिडियायाव होनाय दंखायो नोंथाङा नंगौ बाथ्राखौ बुङो जेखौ लेखाया बेखौसो बुङो नाथाय नोंथांनि बाथ्राखौ खोनाखांनायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नोंथांखौ बुङो जे बिथाङा गावनि लाबालाबनि थाखायसो बुङो होननानै बेनि सायाव नोंथाङा मा बुङो आंनि लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला नङा होमबा आंनि लाबालाबनि थाखाय जुदि आं बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन मिथिबाय आङो खेंसालाय बुंदों आंनि लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुङो राजनितिनि मानसिया मालाबा प्रमद बर'आनो सोरबा बिजेपि इउपिपिएलनि बिपिएन दैदेनगिरिफ्रानो फ्रेस मोनसे डायलगखौ होनो हागौ नाथाय लेखायाथ' नंखायखौ बुङा ना आंखौ नङा होमबा लेखाया जेखौ आं बेखौसो बुंदों बे लेखायाव जि लिरदों आं बेखौसो बुंदों लेखायाव थायैखौनो जुदि बुङोबा आंखौ दानो केस होना जेलाव थ्रोब सोलायगोन गभर्नमेन्टआ मिथिबाय नाथाय आंथ' बेखौ गिया लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों लेखाया बुंखाबाय बिटिआर कर्टनि मोनसेबो दफाखौ मावफुंनो हाया होननानै माइनटसआव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माबानि इउनियन हम मिनिस्ट्रिनिफ्राय चेयारमेनशिपजों दैदेनजानाय बे लेखायाव क्लियार स्पष्ट होखाबाय माहारि आफादफ्रा बुंना होदो दा रायजोनो नङा होमबा बाजिमोन मादिमोन बुंना होदो रायजोनो हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो लेखा फैबाय मावनो हाया होननानै दाखालि बावैसो कलेजखौ प्रभिन्साइज खालामनो हाया सरकारि खालामनो हाया होननानै आसाम सरकारा डिक्लारेसन होखाबाय बेखौ डाइरेक्ट देयार इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल ना आरो नै थांनाय जानुवारिनि माबायावनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होलायबाय जों जेबो मावनो हाला फिट जाया नोंसा नर्म्स गैया बेयाव कुनु क्राइटेरिया मिलाया होननानै लेखाया फोरमायखाबाय जोब्बाय